কৃতজ্ঞতা জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ ভাইগাঁও আঞ্চলিক আপছুৰ তেখেতসকলে এই হাফ মাৰাথন প্ৰতিযোগিতাৰ बिटिआर सरकारा गेलेमु सान फालिनायजों लोब्बा लाना हाफ माराथन खारनाय बादायनाय हाबाफारि खुंफुंदों। अर्जुन भद्रेश्वर बरुवानि जोनोम सानजों लोब्बा लाना दुलाराय बिटिआर नाङैनो गंजि महकुमानि सिङाव हाफ माराथन खारनाय बादायनाय हाबाफारिखौ खुंफुंनायखौ नुनो मोननाय जायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव महकुमायावबो बिटिसिनि गेलेमु बिफाननि इएम दावबायसा बर'नि नुजाथिनायाव माराथन खारनाय बादायनाया दिनै जानानै थाङो। हाबाफारियाव गेलेमुनि अफिसार भुपेन राभाया हाफ माराथन खारनाय बादायनायनि सायाव बुंनाय राव। এইটো আমাৰ বিশেষকৈ বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টৰ এটা খুব প্ৰশংসনীয় পদক্ষেপ, যিটো আমাৰ বিটিআৰৰ 10টা মহকুমা আটাইকেইটাতেই আজিৰ এই 3 ছেপ্টেম্বৰটো অৰ্জুন ভোগেশ্বৰ বৰুৱাৰ জন্মদিৱসৰ লগত সংগতি ৰাখি আমাৰ অসম চৰকাৰে ষ্টেট স্পৰ্টছ পেঞ্চন ডে হিচাপে আয়োজন কৰাৰ কাৰণে নিৰ্দেশনা জাৰি কৰিছিল। আৰু সেই উদ্দেশ্যে আমাৰ আজি ভেৰগাঁও মহকুমাটো আমি হাফ মাৰাথন ৰেচ সফলভাৱে আমি সমাপ্তি অনুষ্ঠিত কৰি জাষ্ট শেষ হৈছে। আৰু ইয়াত যথেষ্ট সংখ্যক পাৰ্টিচিপেণ্টছ আমি ইয়াত পাইছোঁ, প্ৰায় 100 পাৰ্টিচিপেণ্টছ আমাৰ আজিৰ এই মাৰাথন ৰেচত অংশগ্ৰহণ কৰিছে। हाबाफारियाव बाहागो लाना बिटिसिनि गेलेमु बिफाननि इएम दावबायसा बर' बिथाङाबो गेलेमुनि सायाव आरो दिनैनि हाबाफारिनि सायाव खौरांगिरिनो बुंनाय राव। 3 सेप्टेम्बर बे सानखौ गेलेमुनि सान हिसाबै फालियो आरो देग्लाय गाहायै गेलेग्राफोरनि आजिरा मोननाय सान हिसाबै फालिदों एबा स्पर्ट्स पेन्सन डे बे हिसाबै फालिदों। आरो बे हिसाबै जोंनि बड'लेण्ड सरकारा जोंनि दानि बड'लेण्डआव थानाय गासै 40 साब डिभिजनाव बे सानखौ खारनायनि बादायलायनाय बा माराथन रेस बे हिसाबै जोङो हाबाफारिखौ लानानै बे सानखौ फालिदों। आरो बेखौ जोङो बेनि थाखायनो खालामदों जाहाथे जोंनि गेजेराव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव जाहाथे गेलेनाय बे आयदाखौ लानानै जाहाथे गावनि गोसोआव फोथायनाय मोनसे फैयो आरो थुलुंगाखांनाय फैयो, बेखौनो नोजोर बोनानै जोङो बे गेलेनायनि सानजों लोब्बा लाखिना बे हाबाफारिखौ जों खुंनाय जादों। आरो नैबे दिनै भेरगाव साब डिभिजननि सिङाव बे हाबाफारिखौबो जोङो खुंफानाय जादों। आरो बेवहाय गासै 80सा खारग्रा बादायलायगिरि बिथांमोना बाहागो लाबाय। आरो बेवहाय जोङो गासैबो साब डिभिजनाव जोङो बान्थाखौ समानैनो लाखिनाय जादों। गिबि देरहागिरिखौ फार्स्ट प्राइजखौ जोङो 2000 आरो गांसे ट्रफि आरो जोंनि सरकारनिफ्राय गांसे सार्टिफिकेट, नैथि राउन्डनिखौ 1000 गांसे ट्रफि, गंसे ट्रफि आरो मान बिलाइ, आरो थामथि गेलेगिरि बिथांनोबो सार्टिफिकेट रां आरो ओमफ्राय गंसे ट्रफि बे हिसाबै जोङो लाखिनाय जादों। गिबियावनो आङो जमुना बर' आरो सन्जय बिथांमोनखौ बड'लेण्ड सरकारनिफ्राय हाजासे साबायखरखौ जासिबाय आरो बेस्ट उइसेस बिथांमोननो जासिबाय। आरो आं जोबोद गोजोननाय मोन्दों, मानो होननानै बुङोब्ला सन्जय बिथाङा आंनि 30 नं भेरगाव समस्तिनिनो, बे हिसाबै बिथांखौ आङो जोबोद साबायखर होबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ बावहरबाय। लोगोसे आसाम सरकारखौबो आङो हाजासे साबायखर जासिदों। बेबायदि हाबाफारिखौ लालांबाय थायोब्ला निस्सय जोंनि गेजेराव गेलेनाया जौगागोन आरो जायफ्रा गेलेनायखौ गावनि जिउनि पेसा महरै लानो नागिरदों बा जिउनि खामानि हिसाबै साननानै लादों, बिथांमोनाबो बेबायदि खालामोब्ला, सरकारा बिदि खालामोब्ला बिथांमोनावबो फोथायनाय फैगोन आरो इयुननि समफोराव जोंनि गेलेनाया जौगालांगोन, आं बेखौ मिजिंथियो। जायफ्रा दिनै गुबुन गुबुन आयदायाव गेलेगासिनो दङ, आं बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोना गोसोआव फोथायनाय लानानै जाहाथे गेलेयो आरो गावबा गाव इभेन्टआव माखासे डिसिप्लिन दङ, बे डिसिप्लिनखौ मानिनानै जाहाथे बिथांमोना सोलियो। आरो जोंनि बड'लेण्डआव दाख्लै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बेनि सुक्ति बायदियै गंथाम साब डिभिजनाव जोंहा साइ सेन्टार बानायनो गोनां दङ, बाक्सा, चिरां आरो उदालगुरि। बे गंथामावबो साइ सेन्टार बानायनो थाखाय कनसेप्ट पेपारखौ जोङो अलरेडि बानायबाय
आरो बेनिफ्राय गंसे नेसनेल लेभेलनि स्टेडियाम बेखौबो जोङो कनसेप्ट पेपार बानायबाय थादों आरो गोग्गाथाव बाथ्रा नेसनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि बेनि कनसेप्ट पेपारखौबो जों अलरेडि बानायबाय थादों बेखिनिया जुदि जायोब्ला निश्चय जोंनि गेलेगिरिफ्रा गोबां थुलुंगानाय मोनगोन आरो जिहेतु निउ इडुकेसन पलिसियाव गोदान सोलोंथाइ मावथांखि बेयाव गेलेनायखौ मोनसे गोनांथार आयदा एबा कम्पालसरि साबजेक्ट महरै थिसननो नागिरदों दा बियो जायोब्ला जोंनि गेलेगिरिफ्रा आरो बांसिनै थुलुंगा मोनगोन आरो खम दिननि गेजेरावनो जोंनि बड'लेण्डआवबो जोङो स्पर्ट्सआव माखासे भेकेन्सि जाना थानाय गोनां जानाय माखासे पस्टखौ जोङो थिसननो थाखाय अलरेडि जोङो थांखि लाबाय स्पर्ट्सनिफ्राय स्पर्ट्स डिपार्टमेन्ट स्टेटनिफ्राय बा रायजोनिफ्राय जोङो बे पस्टफोरखौ सेंसन खालामनानै लाबोदों आरो बियो जायोब्ला जोङो साब डिभिजन लेभेलाव जोंनि स्पर्ट्सनि अफिसखौ जों गायसननो हागोन आरो बेखौ गायसननो हायोबा गोबां क्लाब ससाइटि बा गेलेगिरि बिथांमोना सरकारनिफ्राय खाबु मोननायखौ गोरलैयैनो मोनगोन आरो जों बेखौ थिरांथा लागासिनो दङ जायफोर क्लाबा दासिम रेजिस्टार गैया बिथांमोना जाहाथे रेजिस्टार खालामना लानांगौ आरो माखासे क्लाबा हयथ' भेलिडिटि गैला रेजिस्ट्रेसना बेखौबो भेलिडिटिखौ रिनिउ खालामना लानांगौ बेनि उनाव जोङो बिथांमोननो माखासे अनसुंथाइ माखासे थुलुंगाखांनाय माखासे गेलेनायनि आगजुफोरखौ जोङो अलरेडि रानबाय आरो गोबां उनाव जों रानबावनो थाखाय चिरां जिल्लायावबो हाफ माराथन खारनाय बादायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। चिरांनिफ्राय निउस 24 बड'लेण्डनि खौरांगिरि मनिराम बर'आ फोरमायहरो दि बे हाबाफारियाव बिटिसिनि एमसिएलए धनन्जय बसुमतारी बिथाङा बेखेवना होयो होनना गासै 150 हौवासा आरो आइजो बादायारिफोरा बाहागो लायो होनना मिथिहोबावो।